खुलुमबाय दिनैनि इंखं स्टुडियोआव आं प्रणय दैमारी दिनैनि गाहाय रादाबाव दङ। गिबि मन्थ्रिनि जमायखिरा लानाय उननिफ्रायनो हाग्रामाया हेमन्तनि बिथोन बादियै सोलिबोदों। इउपिपिएलनि सानैबो बिजाथिलाइ गथायबाय। इमानुएल मोसाहारि आरो गणेश कसारिया उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायबाय। आसामाव पेट्रलनि बेसेना सेन्सुरि मारिबाय। मिरुनि राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ गुवाहाटीआव दावबायफैदों। त्रिपुरायाव बीजेपी एमएलए आशीष दासआ बीजेपी दोलोखौ नागारनानै तृणमूल कंग्रेसआव। रुजुथि कर्मीनि हेंथायै कंग्रेस दोलोनिफ्राय लयड गौड़ा 101 नं मरियनियाव गसंगोन। नखलटेट फोरमानलाइ फाननानै कलेजनि लोगो बिबुंगोरा डक्टर जहिरुल इस्लामआ खाजादों। दासान्दै सिडली बेंखनारि मावख'आव मण्डलफोरनि मासिया लांदां रायजो राजाया जानांदों हालाय हाफाय। उफ्रा बिसायख'थियाव गसाइगावनि अनगायै हाग्रामाया बीजेपीनि थाखाय केम्पेइन खालामगोन। सानजा लादाखआव भारत आरो चाइनानि सोमोन्दोआ बारा मोजां नङा। आसाम पेट्रकेमिकेल मजदुर इउनियननि 24 घन्टा सोमावसारनायाव बङाइगाव रिफाइनारि खामानिया नांथारदों। बिटिसि सेक्रेटारियेटनि गाहाय दरजाखौ खाथेनानै प्रमद बर'नि सोरखारा थिकादारफोरनिल' मावख' खालामदों रबिराम नार्जारि। दानिया दङ आबुं रादाब। बिपिएफआ बीजेपीजों फिन गोरोबथा खालामबाय। आफादारि नङाब्लाबो गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायनानै बिपिएफआ बीजेपी मित्रजोटनि बाहागोआरि जाफिननायनि इसारा होदों हाग्रामा महिलारिया। बेजों लोगोसेनो रायजोआरि बीजेपीनि आफादगिरिजों आरो मित्रजोटनि दैदेनगिरिफोरा बीजेपी बीपीएफनि गोरोबथानि सायाव बुंनाय बाथ्राखौ थारलायै नेवसिगारदों बीपीएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि बीपीएफआ बीजेपीजों गोरोबथा खालामफिनबाय आरो बे समाव मित्रजोटनि बाहागोआरि जाबाय होननानै हाग्रामा महिलारिया दाबि खालामनायनि उनाव बीजेपी आफादगिरि भबेश कलिताजों लोगोसे गोबांसा बीजेपी दैदेनगिरि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा बीपीएफआ मित्रजोटआव गैया होननानै बुंदों। नाथाय बीपीएफआ गिबि मन्थ्रिजों सावरायनानै स्रोद गोरोबथा खालामनायनि इसाराखौ होदों हाग्रामा महिलारिया। दिनै हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनाय बादिब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जेब्ला आसामनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लादोंमोन बै समनिफ्रायनो दासिमबो बीपीएफआ गिबि मन्थ्रिनि बिथोन बादिनो सोलिबोगासिनो दङ। गोरोबथाखौ लानानै इउपिपिएल आरो गुबुन दोलोफोरा मा बुङो बुङा बेजों बीपीएफआ जेबो सोमोन्दो गैया। गसाइगावआव बीपीएफनि बिजाथिया देरहागोना रोखा आरो तामुलपुर बियाबनि सायाव गिबि मन्थ्रिया दिनै एबा गाबोननि गेजेराव मा बिथोन होयो बेनि सायावसो सोनारनानै खामानि मावगोन आरो गुबुन मोनथाम बियाब फारियै भबानिपुर मरियनी आरो थावरायाव बीजेपीनि जानानै बीपीएफआ बिसायख'थि फोसावदिंहैगोन होननानैबो हाग्रामा महिलारिया बुंदों। जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनिफ्राय सायख'जानाय मित्रजोटनि सानैबो बिजाथिया दिनै बिजाथिलाइ गथायबाय। मित्रजोटनिफ्राय इउपिपिएल दोलोजों सायख'जानाय 29 नं गसाइगाव बियाबनि बिजाथि जेन बसुमतारी आरो 52 नं तामुलपुर बियाबनि बिजाथि जनेल दैमारिया दिनै बिजाथिलाइ गथायबाय। कर'ना भाइरासनि नेमखान्थि प्रट'कलखौ नोजोर होनानै मित्रजोटनि सानै बिजाथिया गावबा गावनि बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारिजों लोब्बा लानानै सुबुं दिन्थिफुंनाय लानो हायाखैब्लाबो मित्रजोटनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायजों बिजाथिलाइ गथायो। गसाइगावनि बिजाथि जिरन दैमारिनि बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिता, क'क्राझार जिल्लानि गार्जेन मन्थ्रि अशोक सिंघाल, मंत्रि उरखावगोरा ब्रह्म, इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि रेनगोरा नार्जारि, बिडिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी, सोद्रोमा रेवरेवा नार्जारि, अरुप कुमार दे आरो मित्रजोटनि गोबांसा दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि थांनाय 17 बोसोर बीपीएफनि लुथिनाय आरो जाख्ल'नाय थांनाय दानब्रैयाव आसाम सोरखारनि जौगाखांआरि मावथाय आरो इउपिपिएल दैदेननाय जथायारि बिटिसि सोरखारनि मावथायानो उफेरा बिसायख'थियाव मित्रजोटनि गाहाय उसुं जागोन होननानै मन्थ्रि अशोक सिंघालआ खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंदों। बबेखानि गसाइगाव एआइइउडिएफआ इउपिपिएल एबा मित्रजोटनि गाहाय बादायारि जागोन आरो उफेरा बिसायख'थिनि मोनबा बियाबावबो मित्रजोटआ देरहागोन होननानै अशोक सिंघालआ दाबि खालामदों। ओरैहाय तामुलपुरनि बिजाथि जलेन दैमारिनि बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' आरो आसामनि केबिनेट मन्थ्रि रन्जित कुमार दासआ बाहागो लायो।
फैगौ 30 अक्ट'बर खालि खुंजानो गोनां आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थियाव तामुलपुर बियाबाव इमानुएल मोसाहारि आरो गणेश कसारिमोना दिनै बिजाथिलाइ गथायबाय। इमानुएल मोसाहारि आरो गणेश कसारिया 52 नं तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि महरै गावबा गावनि बिजाथिलाइखौ गथायदों। मख'नो गोनांदि बिजेपिआ मित्रजोंनि बाहागोआरि इउपिपिएल दोलोनो तामुलपुर बियाबखौ हगारनानै होनायखौ तामुलपुरनि बारग' एमएलए आरो बिजेपिनि दैदेनगिरि इमानुएल मोसाहारिया गोब्राबै खुद्रिदों आरो उदां बिजाथि महरै बादायनो थाखाय इमानुएल मोसाहारिया गाव हारसिंनो जानजि खाफ्राना बिजाथिलाइ गथायदों। मख'नो गोनांदि तामुलपुर बियाबाव 60% भटारफोरानो बिजेपिनि आवथायाव, बेनिखायनो गाव उदां बिजाथि महरै बादायदोंब्लाबो 50% भटारफोरानो गावनो भट होगोन आरो एमएलए महरै सायख'गोन होननानै इमानुएल मोसाहारिया बिजाथिलाइ गथायनायनि उनाव खौरांगिरिजों मोगा-मोगियाव दाबि खालामदों। ओरैहाय तामुलपुर बियाबाव बिपिएफ दोलोआ बिजाथि होआखैब्लाबो बिपिएफनि दैदेनगिरि आरो बिडिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा गणेश कसारिया दिनै तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि महरै गावनि बिजाथिलाइखौ गथायो। मख'नो गोनांदि तामुलपुर बियाबनि कंग्रेसनि बिजाथि भास्कर दाहालाबो दिनै बिजाथिलाइ गथायबाय। भास्कर दाहालनि बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव एपिसिसिनि आफादगिरि भुपेन बरा आरो बिधान सभायाव हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत शइकियाआ बाहागो लायो। मिथिनो हानाय बादिब्ला तामुलपुरि बियाबाव दासिम 4 बिजाथिफोरा बिजाथिलाइ गथायबाय। बबेखानि गसाइगाव बियाबनि बिपिएफनि बिजाथि ध्रुव कुमार ब्रह्म नार्जारि आरो एआइइउडिएफनि बिजाथि खैरुल आनन्द खन्दकाराबो दिनै बिजाथिलाइ गथायबाय होननानै मिथिनो हादों। आसामाव पेट्रलनि बेसेना आरोबाव बांदों। बेजों लोगोसेनो आसामावबो पेट्रलनि बेसेना दिनै सेन्चुरि मारिबाय। मिथिनो हानाय बादिब्ला रायजोनि माखासे जिल्लायाव दिनै पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 100 रांसिम दावखोबाय। पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 100 रांसिम सहैनाय जिल्लाफोरा फारियै धेमाजि, लखिमपुर, माजुलि, बिश्वनाथ आरो नगाव। मख'नो गोनांदि सोनाब कार्बि आंलं, डिमा हासाव, उदालगुरि, करिमगन्ज आरो शिबसागर जिल्लायावबो पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 100 रांसिम दावखोबाय होननानै मिथिनो हादों। मिरुनि राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ दिनै गुवाहाटीआव दावबायफैदों। मिरुनि राङारि मन्थ्रिया सोरखारनि माखासे बिथांखि बेखेवनो थाखाय दिनै गुवाहाटीआव दावबायफैदों। बेजों लोगोसेनो आसाम सोरखारजों जर'खा मेल जथुमनायनि बाथ्रा। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि राङारि मन्थ्रि अजन्ता निय'गआ दिनै फुङावनो मिरुनि राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणखौ गुवाहाटी लोकप्रिय गपिनाथ बरदलै उरां गाथोनाव बरायहैदों। मिरुनि राङारि मन्थ्रिया दिनै आसामाव दावबायफैनानै डिमा हासाव जिल्लायाव 120 मेगावाट लवार कपिली हाइड्र' इलेक्ट्रिक प्रजेक्टनि हा फुजा होनायाव बाहागो लाफैदों आरो हाफ्लंआव गोदान लामा बानायनायनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बबेखानि मिरुनि मन्थ्रि सीतारमणआ गुवाहाटी साहा गुवाहाटी फोनांजाबनाय दालांनि प्रजेक्टखौबो नायबिजिरदों होननानै मिथिनो हादों। त्रिपुरानि गिबि मन्थ्रि बिप्लब देबजों दैदेनजानाय बिजेपि सोरखारनि एमएलए आशीष दासआ बिजेपि दोलोखौ नागारबाय। बिजेपि दोलो नागारनानै गावखौनो खर' लान्था खानाय हजानानै आशीष दासआ कलकातानि कालिघाट काली मन्दिराव होम जैग्य फुजा होनानै गावखौनो गोथार खालामना लादों। मानो होनोब्ला गाव सिगाङाव बिजेपि दोलोआव थानानै पाप जादोंमोन होननानै एमएलए आशीष दासआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। फैगौ 2023 मायथाइयाव त्रिपुरा बिधान सभानि बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ सोरखाराव फैहोआ होननानै आशीष दासआ हुंखारबो होदों। बावैसो उनावनो ममता बेनार्जीनि तृणमूल कंग्रेस दोलोआव हाबहैनायनि बाथ्राखौबो खुद्रिनाय बिजेपि एमएलए आशीष दासआ रोखायै मिथिहोदों। अब्लाबो नाथाय त्रिपुरा प्रदेश बिजेपिआ आशीष दासआ बिजेपि दोलो नागारनानै थांनायाव दोलोआ जेबो खहा जाया आरो बिप्लब देबजों दैदेनजानाय सोरखाराबो थाबाय थागोन होननानै फोरमायदों। आसामनि मोनबा बिधान सभा समष्टियाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव कंग्रेस दोलोनिफ्राय रुजुथि खुरमिनि हेंथायै मोनसे समनि आंगो लोगो ललित कौरआ 101 नं मरियनि समष्टियाव कंग्रेस दोलोनि बिजाथि महरै गसंगोन। ललित कौरआ बुंदोंदि बिजेपि दोलो एबा रुजुथि खुरमिया फैगौ उफ्रा बिसायख'थियाव 25,000नि बांसिन भट मोननाय नङा। मानो होनोब्ला रुजुथि खुरमिया सासे फोथायखेबस' दैदेनगिरि आरो बियो मरियनि रायजो राजाखौ थगायनानै फोथायखेबस' खालामदों। बेखायनो आथिखालाव मरियनि रायजो राजाया रुजुथि खुरमिनो बे खेबाव भट होनाय नङा होननानै ललित कौरआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बावैसो सिगाङाव बिटिआरनि नकल टेट फोरोंगिरिफोरखौ हमखांनायनि उनाव आसाम पुलिसनि सिआइडिआ नकल टेट फोरमानलाइ फाननायाव लोब्बा थानायनि दायाव नगावनि आनन्दराम मेडिकेल फुकन कलेजनि लोगो बिबुंगोरा डक्टर जहिरुल इस्लामखौ हमबाय। बेनि अनगायैबो हजाइ जिल्लायावबो माखासे टेट फोरमानलाइ फानग्रा हमजादों। मख'नो गोनांदि सामगुरि बाजियागाव ब्लक एलिमेन्टारि मावख'आव क्वालिटि मेनेजार महरै खामानि मावनाय मृणाल कुमार महन्तखौबो टेट फोरमानलाइ फाननायाव लोब्बा थानायनि दायाव पुलिसआ हमनानै सिआइडिनि आखायाव गथायदों।
पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला हाजोनि नकल टेट फोरोंगिरि इस्लामुद्दिननो डक्टर जहिरुल इस्लामआ नकल टेट फोरमानलाइ गथायनानै होदोंमोन आरो बेनि सोलाय 3 लाख रां लादोंमोन। बावैसो सिगाङाव चिरां जिल्लानि सिडली बेंखनारि मावख'आव खामानि मावनाय सानै कानूनग' आरो सानै मण्डलखौ आसाम पुलिसनि CID बिफाना रां जाख्ल'नायनि दायाव एरेस्ट खालामदोंमोन। नाथाय बेनि फिन जाथाय महरै आथिखालाव सिडली बेंखनारि मावख'आव मण्डलफोरनि मासिया लांदां जानानै थानायखौ नुनो मोन्दों। मानो होनोब्ला गोबाङानो बेंखनारि मावख'आव थांबाय थाब्लाबो रावबो मण्डलखौ मावख'आव लोगो मोनहैया होननानै रायजो राजाया गोबां अजद होदों। खायफाया बुंदों आथिखालाव मण्डलफोरा पुलिसजों हमजानो गिनानै फैयाखै। नाथाय गुबै जाहोना गमामायैनो मा जामारदों बेखौ चिरां जिल्ला बेंगिरि एबा सिडली बेंखनारि मावख'नि मावख'गिरिया नोजोर होनाया गाहाम। मानो होनोब्ला जाय मावख'आव रायजो राजानि खामानि मावनो थाखाय सोरखारा मावख'गिरिफोरखौ बिबानाव थिसनदों, नाथाय बिसोरनो मावख'आव थायाब्ला रायजो राजाया जोबोर हालाय हाफाय जानांनाया रोखाथार। फैगौ 30 अक्ट'बराव जानो गोनां उफ्राय बिसायख'थियाव 22 नं गसाइगावनि अनगायै मोनथाम समष्टि फारि 41 नं भबानिपुर, 101 नं मरियावनि आरो 107 नं तावरा समष्टियाव BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया BJP दोलोनि थाखाय केम्पेइन खालामगोन। बे बाथ्राखौ बृहस्पतिबार खालि हाग्रामा महिलारिया 22 नं गसाइगावआव ध्रुव कुमार ब्रह्म नार्जारिनि नमिनेशन लानाय समाव खौरांगिरिनि सिगाङाव गावनो बुंदों। खौरांगिरिनि सोंनायाव हाग्रामा महिलारिया बुंबावदों दि BJP दोलोनि आफादगिरि पबेश कलिता आरो अशोक सिंगाल मोनहा गावखौ मा बुंदों एबा मा बुङाखै बेखौ गाव जेबो मिथिया। नाथाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनाय बादियैनो गाव मोनथाम समष्टियाव BJPखौ देरहाहोनायनि सार्थआव भबानिपुर, तावरा आरो मरियावनियाव केम्पेइन खालामगोन। भारतनि नसुं हादोर चाइनानि नोजोरा सानजा लादाखआव बारा मोजां नङा। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला चाइनाया पाकिस्ताननि हेफाजाबाव सानजा लादाखनि LAC रौनिया फायखिफोरखौ गोबां दोनफैदों। जायखिजाया समावनो भारत आरो चाइनानि गेजेराव दावहाबो जानो हागौ। ओजोंहाय पाकिस्तानाबो बे खाबुखौ लानो हागौ। बेखायनो आथिखालाव लादाखनिफ्राय अरुणाचलसिम चाइनाजों नांजाबनाय सिमनायारि ओनसोल एबा LACआव भारतनि रौनिया फायखिजों लोगोसे एयारफोर्सखौबो भारतनि रैखाथि बिफाना साखाफारा खालामदों। आसाम पेट्रकेमिकेल मजदुर इउनियन आरो आसाम ओनसोलनि मावफारियाफोरा गावसोरनि गोबां दाबिखौ सुफुङैनि थाखाय खुद्रिनानै सोरखारनि बेरेखायै 24 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लानायाव बृहस्पतिबार खालि चिरां जिल्लानि धालिगावआव थानाय BRPL एबा बङाइगाव रिफाइनारिनि खामानिया नांथाबनानै थादों। जाहोनाव गंसेबो थाव टेंकारफोरा थाव डिपोआव रोगानाय थावखौ मोनाखै। 24 घन्टा सोमावसारनाय हाबाफारियाव आसाम पेट्रकेमिकेल मजदुर इउनियना बेनार लानानै आसाम सोरखार हाय हाय, BJP सोरखार हाय हाय होननानै होसिख्रावनायजों लोगोसे गावसोरनि दाबिफोरखौ थाबैनो सुफुंनो खावलायदों। सोनाब क'क्राझार समष्टिनि BPF MLA रबिराम नार्जारिया प्रमद बर' दैदेननाय आथिखालनि BTR सोरखारखौ सोंखारिदों। मानो होनोब्ला आथिखालाव BDC मावख'नि गाहाय दरजाखौ प्रमद बर'नि सोरखारा खाथेनानै दोनदों आरो थिकादारफोरखौल' हाबनो होनानै बिसोरनि थाखायल' मावख' खालामदों। जाय BDC सेक्रेटारियेटआव BDCनि रायजो राजाया गोबां रोखोमनि खामानि लानानै थांनांगौ जायो, नाथाय बै मावख'नि गेटखौ खाथेनानै दोननाया गाहाम जायाखै। आथिखालाव दिसपुरनि जनता भवनाव गोबां रायजो राजाया थाङो, नाथाय मोनब्रैल' जिल्लाखौ लानानै जानाय BDC सेक्रेटारियेटआवल' करनाखौ दहाय होफ्लानानै प्रमद बर'आ BDCनि रायजो राजाखौ हालाय हाफाय खालामदों होननानै MLA रबिराम नार्जारिया बुंबावदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन शुक्रबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन शुक्रबार 8 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेलसियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेलसियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेलसियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेलसियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।